दा दिनै जोंनाव ओरैनो बिखा खामथावथाव जालांजोब्बाय दिनै जोंनि हाखौ जों प्रटेक्ट खालामनो हायाखिसै गोबां जायगायाव दिनै थाखिबारि गामिया बर' गामि दरसे गामि बिसोर गारनानै फैजोब्बाय गैलिया नायोब्ला थाखिबारि गामिमोन बे गारनानै दा गैलिया बर' गामिया बेयाव गैलिया जोब्बाय आरो बे 2014आवबो गसाइगाव बे मा श्रीरामपुर ओरैथिं आरोखि गसाइगाव संकस दै सेरथिं बर' गामि दंमोन 7था बर' गामि 2014आव बे सावथाल बर'नि जेरैखि दावराव जानाय दा बे समाव बर'फ्रा न' बां गारनानै खारदों 7था गामि बे माजा दाब्रि सुखान मावनाय सिलगाग्रि सामथाइबारि ओमफ्राय फकियागा निलायझरा दा बेबायदि फुलकुमारि दा बेबायदि गामिफ्रा दिनै गैला बर'फ्रा गामि गारना फैबाय बिसोर दोनहैफिननायनि बेबस्था लानो हायाखिसै दा बेफोर जोंनि थाखाय बिराद गाज्रि माने दुखुनांथाव एग्जाम्पल आरोखि जों बिटिसि मोनबाय 6 सिडुल बिटिसि दा जों बिटिसि 6 सिडुल मोननायनि उनावबो जों जुदि सेफ नङाब्ला जों जुदि सिकिउर नङाब्ला अब्ला जों जे एथ' मानसि सोलायबाय गावजों गाव बुथारलायबाय जोङो पुलिस बेल्टजों गावथारजाबाय एथ' माने सेक्रिफाइस एथ' भिक्टिम जाबाय बिनि उनावबो जों दरलायसे हा मोननाया जुदि जों सेफ नङाब्ला जों सिकिउर नङाब्ला होमब्ला जोंनि सेफ्टि सिकिउरिटिया जों मा मोनबावनो बेथ' साननो गोनां बाथ्रा आरो नै बावैसो बे रुनिखाथायाव बाहेरानि मानसिया फैनानै एखेबारे रुनिखाथा अफिसखौ गाग्लोबजोब्बाय बयनिबो मेगनाव गां जों ससियेल मिडियायाव नुबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि राइफल बानलायनानै एखेबारे सावहैलाय लानानै थांनाय जों नुबाय दा एथ' गाज्रि घटना गावनि 6 सिडुल एरियायाव थैजों सोरजिनाय बे 6 सिडुल एरियायाव मालाया दिनै फैनानै एथ' दादागिरि खालामबाय एथ' अननाय खालामबाय दा बिनि सायाव जों जेबो एक्सन लानो हायाखै जों दा बे खालामबाय थादों जे बे हाग्रा ओनसोलाव गोबां माने इलिगेल बाहेरानि मानसि हाबनानै थाबाय दं इनक्लुजार्स माने बिसोरखौ आइडेन्टिफाइ खालामनांगौ बिसोरखौ इभिकसन खालामनांगौ जों बाथ्राखौ बुंबाय थादों दाबो जुदि जोंनि सरकारा बेखौ जुदि नायाब्ला बेखौ जों गोसो होआब्ला होमब्ला जोंनि सेफ्टि सिकिउरिटियाबो थागोन माखासे बोसोरनि उनाव जों नायदो जों जायगायाव जों इलिगेल जों माने मालायनि आथिं सिङाव जों थानो गोनां जागोन गियै जों गङै थाबायनो गोनां जागोन दानो जोङो नाहा थांनो हाला अबा माने साम' खननाय नाथुर जुनाय गुरनाय जों बेखौ थांनो हाला दा बे अबस्था दा मालगावनि रायजोफ्रा बेखौ बुंदों जोंनि जायगायाव बिदि माने ना गुरनो हानाय जोंनाव पजिसन गैलिया माने मोसौ मासे जों खानो हाला मोसौ मासे जों मोजां मोसौखौ लानानै थाङो बोरमा दाउ गोमायो जोंहा बेबायदि परिबेस फैबाय बेनिखायनो जों दिनै बिटिसि सरकारखौ जों खावलायो गुरैयै बिथांमोना जाहाथे बे मालगावनि माने हाखौ जाहाथे माने एफिसिएन्ट हगारा दस्रायाव माने ट्राइबेल नङि जायगायाव ओमफ्राय बे माने मालगावनि बे रिजिन माने फिल्डआव रेजिं फिल्डआव जायनाखि मानसि दोनफैना दं बेखौ जाहाथे दोना बेनि थाखाय जों खावलायो आरो जोङो बुंनाय जायो बे दुखु दाहानि समाव निदान खैफोदनि समाव रायजो राजाफ्रा जेब्ला खैफोद जायो जों अरायबो गसंथागोन जों अरायबो जों बिसोरो लोगो लाफागोन जों अरायबो फिन जानानै जों बाथ्रा बुंगोन दा जों रायजो राजाखौ जों बे बाथ्राखौनो जों बुंनाय जायो आरो जों बेखौनो दिनै आरोबाव जावले जों खावलायबावो जे बे मालगावनि हाया जिथु माने खोब माने सेन्सिटिभ हा बियो आरो जों बेखौ खुनुदिन जों जिबनाव माने थैजासे रायजाखोमानाय थैनायनि उनाव रायजालायनाय जुग मोनसे रेकर्ड जों बिदि गाज्रि रेकर्ड खालामनो नाङा आरोखि रायखोमा जागोन बेनि थाखाय जुग बिजनियाव बिष्णुराम बेदि जेराव माने हा होलांदों ट्राइबेल बेल्टखौ रिजार्भ खालामनाय बेसेबांबा गुवार हा रिफिउजिबो होलांदों दिनै बेखौ बर' फिसाफ्रा रायो ट्राइबेलफ्रा रायो बेनो जोलै हांगारा बे बिष्णुराम मेधियानो बिनानै बुंदों आरोखि दा गथे बिष्णुपुर कलनि बे जायगा दिनै बिराद गिदिर रेकर्ड बे बर' हारिजों रायजानाय सोंखार जानाय दा बेबायदि सेम रेकर्डआ जाहाथे जोंनाव जाया आरोखि मालगावआव बिदि हायोब्ला बिदि रेकर्ड जाबावगोन रायजागोन बुंजागोन नै बिटि सरकार उमुखनि समाव बिटि सरकारा हा होलांबाय सोंखारि जागोन बेबायदि सोंखारि जानायखौ जाहाथे खामानिखौ मावा बिटिसिनि खुंगिरि बिथांमोनखौ जों खावलायो जाहाथे बिथांमोना बे जायनाखि एफिसिएन्ट होनाय डिसिसन बेखौ रिभिउ खालामो आं बेखौ खावलायबावनाय जाबाय गोजोन्थों।